बे समाव आङो दिनै बेखौनो बुंनो सानोदि जोंनि बे ब्रैथि खेब अजा जोनोम सान फालिनायजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो बर' हारि जिखुनु धर्मावनो थाया मानो जायखि धोरोमाव थाया मानो बिथांमोनहा जाहाथे फैनानै नैबे जोंनि गुदि बाथौ धोरोमनि जाहाथे मेल मिटिंफोरखौ बा आलासिफोरनि मोजां बोसोन होनाय बा बिबुंथि होलांनायफोरखौ जाहाथे मिथिनानै लाफैयो। आं बेखौ खावलायनो लुबैयो जोंनि साफ्रोमबो धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा जाहाथे नुजाथि फैनानै जाहाथे मेलखौ मोजाङै मोजां जाफुंसार होफैयो। आं बेखौनो जोंनि बर' माहारिफोरखौ साफ्रोमखौबो खावलायनाय थायो जाहाथे जोंनि धोरोमा जेरै बाथौआनो दिनै गुदि बाथौआनो जोंनि बर' हारिनि धोरोम हिसाबै जों साफ्रोमबो सिबियारि रायजो राजाफ्रा लैहोर फैनानै बे मेलाव मोजाङै मोजां जाफुंसार होलांनो हायो आरो लोगोसे दिनै धोरोमनि बागै जोंनि आलासि बिथांमोनहा जेखिनि जोंनि मिथिस' हायै बा बुजिस' हायै बेफोरखौ जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव जाहाथे फोरमायनानै होलांगोन बेखौ मिजिंथिनानै साफ्रोम जोंनि सिबियारि रायजो राजाफ्रा जोंनि बे ब्रैथि खेब अजा जोनोम सान फालिनायाव नुजाथि फैलायो बेखौ आसा खालामनानै दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जाबाय आरो मिथिहोहरनाय जाबाय जाहाथे नुजालायफैनानै मेलखौ मोजाङै मोजां जाफुंसार होलाङो। खुंगा बे ब्रैथि बोसोरसालिया जथुम्मा गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ अजा आफादाव जों सानदों जे जोंनि भक्तफोरखौ नियम निथिफोरखौ जोङो मोजाङै मोजां बुजायहरगोन। बे बुजायनाय बेलायाव जाहाथे लोंहोर बयबो बे 2 आरो 3 नैबे जियागुरि गेवलां फोथाराव नुजाफैनो हायो। नुजाफैनानै गावबागाव नांगौ खामानिखौ बाहागो लायो। बेखौनो आं आसा खालामनानै रायजो राजानिसिम खावलायहरनाय जाबाय। बे आफादगिरि गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ आफादनि आरो मेल बेखेवगिरि मुस्रि उखिल मोसाहारि मावफुं सोद्रोमा बिटिआर मुस्रि रन्जित शेखर मोसाहारि गभर्नर एक्स गभर्नर आरो रेवरेवा नार्जारि मावफुं सोद्रोमा बिटिआर जिरन बसुमतारी एमएलए 28 नं गसाइगाव सोरां ब्रह्म आफादगिरि दुलाराय गुदि बाथौ बानजाय दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफाद मुस्रि रथिमा बसुमतारी आफाद हास'नानै होनो थाखाय जोंनिनो बोसोनगिरि आमाय बलेनखौ आङो गथायनानै होनाय जाबाय। आमायसो बलेननो बोसोनगिरि। आच्छा दिनै नैबे 2002-3 जानुवारिनि खुंनो गोनां जोंहा अजा सान फालिनाय बे अजा सान फालिनायाव दिनै जों जे खुंदों खुंनाया मानो होनोब्ला बे मेलखौ जोंनि बे अजा सान फालिनायखौ मोजाङै मोजां खुंलांनांगौ मोजाङै मोजां सालायलांनांगौ होननानै जों गिबियावनो जों गायसनखानानै दोननाय जादों। बे गायसनखानानै दोननाय जाहाथे बिथांमोनहा मोजाङै मोजां मावगोन जाहाथे बदनाम फैया मालायजों रायखुमा जाया मालायजों बुंखुमा जाया आं बेखौ आसा खालामबाय। दा बेजों लोगोसे दिनै जे नैबे आरसि खुलिनायाव आरसि खुलि खालामनायाव दिनै बे जियागुरि गामिनिफ्राय नुजाफैनो हादों मानगोनां रायजो राजाफोर जोंनि भक्तसारिफोर बे भक्तसारिफ्राबो जोंखौनो मोजाङै मोजां खुंलांनो हागोन होननानै जोंजों जाहाथे हेफाजाब होफायो आरो लोंहोर फैनानै बयबो हौवा हिन्जाव फैनानै मा सावरायो मा सावराया बे सावरायनायफोरखौ मोजाङै गोसोथि लानानै थाङो।
बेखायनो आङो लुबैदों जे जोंनि बे दिनै बेहाय जों नुजाफैनाय जियागुरि गामिनि रायजो राजा मानगोनांफोरखौ जोङो दिनैहाय आसि खुलिनायाव नुजाफैनाय बिथांमोनखौबो जाहाथे मोजाङै मोजां गामिखौ बुजायनानै जोंनि खुंनांगौ हाबाफारिफोरखौ मोजाङै खुंलांनो हानाय जोंखौ हेफाजाब होनो हायो बेखौनो आङो आसा खालामनानै दिनैनि बे आसि बेखेवनाय बे बेखेवनायाव दिनै आंखौ मुखुलि खालामनो जखन बिबान होबायब्ला आङो बे बिबानखौ नाजावनानै आं मुखुलिखौ खालामनाय जासिगोन आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जोंनि आसि मुखुलि खालामनायाव आङो बिबानखौ लानानै दिनै आङो मुखुलि खालामनो होननानै आङो आखायाव लाबाय। जय आसि खुलि नायनो जय आसि खुलि नायनो जय आसि मुखुलि खालामनायनो गंनै गंथाम दसे जिरायदो आदै आरो आदा दा जिनिसा जाहैबाय हाबाफारियाथ' नोंसोरबो गासैबो फिट नुजोबबाय माने थांखियाथ' गिदिरैनो जाबाय दा थांखिनि गेजेरजों जों दा नैबे आसिखौ जोंनि आखाइजों जों खुलिना होबाय लोगोसे ओरैबायदि खावलायनाय जाबावो गिबियावनो जों सार्च गथायनायनि सिगां नोंथांमोनखौसो जोङो खावलायनाय जायो जाहाथे नोंथांमोनाबो जोंजों बे अजाफोरजों फैबाय थानाय जानुवारि मायथाइयाव जानो गोनां अजा आफाद जोनोम सान फालिनायखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो हानाय आरो दुखु खस्थ' सहायनानै जाहाथे बे हाबाफारिखौ बारग'होलांनो हायो बिनि थाखाय दिनै जोङो बानजाय आफाद जेरै आफादगिरि नेहाथारि दानानै होनाय दिनै जोङो दिनैनिफ्रायनो बिथांमोननि बै फैबाय थानाय समखौ मोजाङै जाफुंसार खालामनो थाखाय आरो दायथ' बायदियै मावलांनो थाखाय जों अजा आफादनिफ्राय बे चार्जखौ बिथांमोननो गथायनानै होनाय जाबाय होननानै आं फोसावनाय जाबाय आरो उल्था जाबाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानो गोनां मेलनि स्टेज बेयो दुलाराय गुदि बाथौ आफादनि अजाफोरनि ब्रैथि सान फालिगोननि स्टेज बेयो 2-3 जागोन प्रग्रामा।